시감 더 나가야 돼. 네, 나중에 내가 바로 시감을 더 차이가 안 나. तापने बागै बेहालाबारि हाई स्कुलाव फायमानि पहिलानो बेलाय हामबाय जों TIS नि तरफ থেকে फायो खय डिभिजन कमिटिनि दिनै खय डिभिजन कमिटि खामानि आं हिसाबाव थानाय थांनाय 1 तारिखआव दिनै खय डिभिजन कमिटि खाजागौ आबनि परे जों आं कल्याणपुर एसेम्बलियाव जों अमायना स्कुल दाबो सातुंनि जरा जों बरनो जों फ्रिज रक बागै मे एफानो जेव फिल्टार टिकेसां आबो जों बे एफानो आयरन जे दै दा प्राय जानो अमाय ति एकदम गोसा आयरन और बाहायनां फिल्टार चेक खायगा तो ओ जे आयरन दंनो जों मानै आङै साखि जाना जात निफानो जों कायसा अमायना जों TIS नि तरफ থেকে सिनि खय डिभिजन नि बखातै जों आ जागा सिनि जे सुक्तै जों बखा दङ हायबनो सिनि जे बखा दङसो सिनि याकसु गया आबनि बागै जों जे सुक्तै फिल्टार कायसा जों तिनि ओ जागा बेहालाबारि हाई सेकेन्डारि स्कुल जों ओ जागा कायसा फिल्टार जों TIS नि तरफ থেকে डोनेशन खाते ताकसे जरते कयता फिल्टार बाका ताकसे जरते सिनि नायजि सिनि डिभिजन कमिटि खामानि तो जस्ट तिनि बाय 12 दिन है जों ताकसे जरते आं थांनायफोर जों आबो बागनानि हिं थांमानि या किन्तु बार आं कल्याणपुर एसेम्बलियाव जस्ट जों स्कुलनि कन्डिशन बमा हायहैनाय जों नायनि थांमानि खोनामानि आं स्कुलनि कन्डिशन खान्दिया हायनाय जों नायनि थांमानि आजाव जों थांनि माने जा आ स्कुलाव मात्र एकटासो वाटार फिल्टार आजानो स्टुडेन्ट बाय टिचार बरक आजागानो बरक शेयार खायो नों दङ जाव तो जों आबो नगै बेलानि जों बका तामो हायिनका या जों लगनो जों रांखागै सिनि पकेटनि रांबाय जों आजागा फिल्टार केसा जों पाइ फैके और बस अमा हाई कंडीशन और बाहायनो तो अपनी बागैनो जों माने अमा आइगे बरक परि वो तना निफानो दै गाहाम जदिन को एकै बाक्सा बहक निवो प्रब्लेम उयो साकसरि प्रब्लेम उ हायांगो अपनी बागै जों वानसको तुतन चाचन जों साकसरि गाहाम दङनो गासै जों लेखा परावबो जों साक माने अपनी वानसको नि जों तिया जगा फिल्टार पाइ फैमाने नरगर तिनि ताम जों जालवान फैका ओ जागाव जों मान कायने तो क्लास दङ प्राय जागा मुइ दङ इनके अबेन बिसिङाव माखासे कयेकटा क्लास दङ क्लास 6 ते क्लास 7 क्लास 8 फेन तो दङ किन्तु बा फेन सलिया प्रब्लेम जाखसं आबन लग न तिनि आरो एसिम साप करै इनचार्ज सार दङ जों अ सारनो आ जे प्रब्लेम न जों कमप्लेन दि कलाङा सार जेसे मानसे नों अब एसएम सारनो फरवार्ड खायदि अबनि इन्टरनेट रेसपॉन्सिबिलिटी जोंनो आबो जों लेटार दि कलांगानि जों इनचार्ज सारनो साका ते बरक अ जागाव जों क्लास 12 ते क्लास 10 नि जे बरक बोर्ड नि प्रब्लेम बरक हामगो नुगिया बरक सारक लायांगै दङ सार दङ yang singni ga sei kuno ga obon norok nuar no ga nu ga songi mi ani su je borok kunjo krama bai simsi borok onuman kai banam kai porima to ya to problem to abo jodi no nongrom di kaise borno unto stro ni jaga do sindro jaka ya omai rok ni to problem li ga borok ta bo board ni examination asuk nai ga bong ni mark ada thangnai abani bai nang inchar sat no request kala ke jesek manchak nang obono repair khlai di nang ke ning ketal paltok di ingke se student rok kaham ko nugo ni porima nai ni sa belai no nin sinemo ani sinimuka puya ani mungka Bishan Deborma tabu represent TIS ni division convener हामबाय